Ada? Pakai dia. Ayo dia. Hello guys, good morning. Guys, sekarang morning. President medical Lwgwफोर फैगोन so भिडिअखौ नायलांबाय थादो जोबथारसिम ini ya morning खेला गोरलै मादों दखान ini ya साहा फुदुंसै बरियानो लाल चा चाय मा जादों लोमजानो ओंखारबाय थायो मा बिदि थायो बे समाव जागोन आरो लोमजानाय सानाय थाखायो सिङाव लोमजाबाय गुस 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 आरो मालाबा गरम मोनो हरसे जिखौनो जामाखै दिनै ओमफ्राय आरो लोमजानानै लोमजाखांबासो जोङो गोसोखाङो ओमफ्राय जोंहा इयाव मुजा फोरानदों आरोना बेलकनियाव ओमफ्राय इथिं निउस नायगासिनो दङ मालाय इथिं टिभिया हारसिं सालायगासिनो दङ ओमफ्राय इथिं संगासिनो दङ आइ आरो बाबाया भितराव खोमसि नै जाहा सिंगार फैबाय सानै सानैनि सिंगार फैबाय सानै हिमापुति सुखा नै सासे जाराव फैदो जोंहा फै जाराव दायो जोंनि मेडिकेलाव थांनो रेडि इसोर थाङा जोंल' थांगोन इमानुएल थांगोन नैया बरियानो ओंखारलांनोसै सान्दुं फैदो दासो दे गेट खुलिगोन मेन दायो ब्लाड डनेट होनो फैदोयो मा अभाब जादों बेहा इमान गिदिर गारि लानो पार्किं मोनाखै थाबायनांदो ओरैबायदि मोनामो गोसोम मन्दा जानो मेडिकेल सफैबाय जोंहानिया डाउनटाउन हस्पिटाल फैग्रा ब्लाड होग्रा मानसिया ORS लोंहोबाय ओमफ्राय जोंहा साहा लोंनोसै नै बाबायाबो साहा लोंगोन मोनसे जोंहानिया सफैबाय ब्लाड सेन्टार सता फर्म फिलाप खालामबाय ब्लाड डनेट खालामगोन मालायो नैया जोंहा लिफ्टआव आदां गादां जादों मानसिफ्रा दायो जोङो माबा मोनसे जाना लानोसै ने जागोन ना जाया जागोन दसे उनाव ब्लाड होगोन नालाय बेखायनो माबा मोनसे जाना लाग्रोगोन इयो दुरबल देहा नालाय इयाबो माटका चाय दे लोंदो नोंलाय मा जानो रल दे थाब जादो या बेयो थांनो बाबायनो जों थांसैथ' थांदो नों इयाव थां थाबायनो हालानो इयो दायो ब्लाड होखांबाय ओमफ्राय आखाइ मावलायो नामा नोंना बयनाबो मावखायो आंनाबो बेथिं फै नाया बेसोरा ब्लाड होनानै आदां गादां मोनलायदो खर' गिदिंदो 10 फाखार दायो बेखौ जुस थुस लोंहोनोसै आइनि फ्रुट जानो मा जानो बुं जुस फ्रुइट्स जागोन ना आरो फैगासिनो दङ र' साथाम सोर लेंगोन ड्राइगन जा ड्राइगना ब्लाड जायो
ড্রাইগান কিমান কিলো 300 এটা চাচোন কিমান হয় दालिम दायो नै फिथाइ सामथाइ बायना होबाय ओमफ्राय जुस ओमफ्राय ओंखाम जाहोनोसै बेखौ बरियानो बाजियाव लांनानै जाहोगोन ओमफ्राय आरो साथाम लोगो फैगासिनो दङ खैराबादनिफ्राय बिसोरनिफ्रायबो एसे लाबावगोन दिनै मानोबा एसेबां ट्राफिक हैनै नाय अ माय गड ट्राफिकानो ट्राफिक बा दा आपेलखौ सुवाबासिनो जाबासो भिटामिन जायोनो बारा बरिया माबा नों खर' गिदिंना गोलैस्राबा आरो खैराबादनिफ्राय सफैथ'वाखै 3टायानो जाबाय 3:30 सफैसिगोन आरो इसोरबो 6 माइल मोनफैबायनो फैबाय गासैबो नों ब्रिज सिङाव थां इफालेया ओइ देबगान ब्लाड होग्राफोरा फर्म फिलआप जागासिनो दङ दायो बेबो होखांबाय दायोनिया जुस नै आंनाव वाइटआ 80 बा नै आं बेबो होखांबाय दायो जोङो थांफिनसै जानोसै कि राति हल दखुन दायो जोंहा मोनालांबाय नै दासो ओंखाम जाहैनोसै दायो होखांबाय बाजायाव ओंखाम जाहैनोसै ज'नो जोङो वा बिदि दा हेन्डसाम साहा कफि खाबि नेকি दायो लकेसन नायै बाजे हटेल लांगासिनो दङ इसोरखौ बेबो मोनसे मेडिकेल टुलिप itu बिराद डाঙर मेडिकेल दं ओमफ्राय गारिया आंनानो इयाव गारि पार्किं खालामनो जायगा गैया आइ बड' किटचेनाव जागोन सानदों दायो बास अके जागोन दे आइ बड' किटचेन नायनो टेस्टि मोनोनो खनसे दिनै भिजिट खालामना लांनोसै ओमफ्राय अर्डार खालामनोथ' जागासिनो दङ दिनै नेखानोसै नै आथिंनो हाबनांगौ नैबे गेमस्रिनि पार्लार आइ बड' किटचेनाव हाबनोसै थांनाया मोनसेथिंनो नैबे बिउटि पार्लार बिसोरनि ओमफ्राय जोंना निउ साथिं थांनांगोन दां नैया फाइनालि सफैबाय आइ बड' किटचेन नैया दङ ना फाय बायथ' हेया दे बे कट खावा बहा दा बेसिनाव आखाइ सुना लानोसै मेनु साइल' लोगोफोर आइ बड' किटचेननि ग्राउन्डखौ नाय जि गिदिर फार्स्ट टाइम फैदों ओरैनोथ' अर्डारसो मोनजायो अर्डार खालामनोसै ओंखायनो ग्राउन्ड फ्ल'राव गेमस्रिनि पार्लार बा ब्लाड दी केनेके লাগিল একো বেলেগ ফিল কৰা নাই নেচাৰেল নেচাৰেল আছে ব্লাড দি কেনেকে ফিল লাগছে ভাল লাগছে তো গা চাকো পোৱা নাই আৰু অলপ দিবই পাৰিলো হয় তো 350 400 আমাদের বেশি আছে 350 ml দিছে 450 ml 350 अटैक खाओ এই টাকাটা দি র लकेल चिकेन जो जानोसै निया आइटेम नाय बयल लादो ओमफ्राय इसोरनिया हांसो जागोन ना ঠিকে আছে না এটু কি আছে লোকাল চিকেন হ্যাঁ এটু নো লোকেল চিকেন নি কব না দিছিল এটু হা আছিল নেকি
दायोथ' जाखांबाय बिला बेनो होगोन दायो जोंहा गोग्गोम जाबाय ओमफ्राय बिदाय हरनोसै बिसोरखौ बिराद टेस्टि आरोना वाव जाखायगोन जोंहा सफैबाय लिपिकानि गेस्ट हाउस नाया सफैबाय मालाय तिनथ' गैया जोङो नै दिनै लास्ट साहा लोंनोसै बेखायनो लांनोसै 20 थाखानि ओमफ्राय गाबोन जोङो मेडिकेलाव एडमिट जाहैसिगोन आरो फाइनालि ओमफ्राय दिनै ब्लाड लानायनि जाहोनानो जाबाय माने हिन्जावनो ब्लाड नांगौ जानो हागौ नालाय बेखायनो एडभान्स स्टक खालामबाय आरोना लोगोफोर लिंनानै बेखायनो दिनै ब्लाड लाबाय आरो स्टक खालामबाय ओमफ्राय नांगौबा लासिगोन आरोना गाइखेरा सल'फोर दिनै ब्लग एसेनोसै दायो रुमाव सफैफिनबाय गाइखेर साइखेल लानानै फाथै गाइखेर लाबाय नेक्स्ट ब्लगाव लोगो मोनगोन थेंक इउ स' माच बयनिसिमबो गुड मर्निं